मानगोनां नोंथांमोन जोङो बर'नि मुंदांखा सासे कमेडियान एक्टर जेंगाव बिथांनि जोङो हिन्जाव नायनो थांदों बिराद टेनसनाव दं आरो आंबो टेनसनाव दंमोन न'खरनि मानसिफ्रा रावबो फैथ'वाखैमोन जिरायनो होबायमोन रावबो फैथ'वाखैमोन जों बेखौनो नेगासिनो दंथ'योमोन बयबो नैबे जादों जेंगावनि बिदा असे बिथाङाबो नायफानायाव फैदों फंबायनि थाखाय हिन्जाव नायनायाव हिन्जाव गोदाननि थोरसि लथा सुनायाव भिडिअ खालामनो होननानै थांनानै लाहैथारनायसै आङो साहस गोराथार हिन्जाव गोदाना जेंगावनि बिसि जागोना जाया दा रायज्लायखांनायनि उनाव बिमा बिफा गार्जेनफोरजों रायज्लायखांनायनि उनावसो मोनथिसिगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव साननैसोनि गेजेरावनो जोङो फोरमायसिगोन माला जागोन जेंगावनि हाबाया बर'नि मुंदांखा सासे कमेडियान एक्टर जेंगाव बसुमतारी बिथांनि थाखाय नै गन्थं गोलावलाव जि मोजां नायनोलाय जागोना जायासै दा दारि जामफावफाव जेंगावजों थाङा होनबाथाय जारला जाबाय आरो जागोना जाया एन्सारखौ उनाव हरगोननो जायखिजाया दा नायनो फैनायखौ गाज्रि मोनाखै आरो दे औ ओरैनो जेंगावखौथ' इउटुबाव नायबाय थायो खोमा नायबाय थायो होमबाबो बिदि नायफैगोन होननानै आं मालाबाबो सानाखैमोन आरो जोबोद गोजोनबाय खोनानानै मोनथिनानै गोजोनदों आरो होमबाबो नायनोसै एन्सारखौ उनाव हरनोसै दे जागोन दे गोजोननाय बावबाय फोरोंगिरि आमाया रिटायार जाबाय न' मालिकआ बेनो आमायानो मानसिफ्रा नै गासैबो जमा जिरायजोबनानै दं आं आरो भिडिअ खालामगासिनो आंना मोजां नुयोब्रा नै नाय बेसे साइज नुयो लायाखैनो आङो हिन्जाव नायनायनि नेमखान्थिया बेनो आरो दै बेयावनो जोङो मोनथिसिगोन आरो गोदोथ' बिदि हरामोन नामा मनालिसायाबो नुखाबाय मालाय सोलोंखाबायानो बेहाबो एक्सपिरियेन्स लानांगोन ना बयखौबो हायोबा आंखौबो खुलुमबावो आंबो आलासि लायदो दसे Tele sana berapa putus sih? Sana kan berapa putus? Mana cici mata kamu mana? Deh, hello guys. Coba rek, mana tanya? Belum sampai ni zaman. No. Ay. Ang mana ni? Jangan video mana dia? Jangan sana gua. Bosan nak guna. Sampai bosan nak guna. Dia coba rek, Hinjau nak yopi ni awak ni. Dia wajib juga saya. On nafas nak ya. Ya seral bici, malai baca capo apa? Wah, wah, kulum balik. Wah. Berlabla, mama kau kulum boleh. Kulum. Capek nang lah. Para boleh kalau. Saburan jangan deh, songkar jangan. Hei, ini udah.
Ay, ikut semua dah kena biar. Man kayu. Jengao. Hinjao mau mida sinare. Hei, kulum. ज' जाजाय बयबो बिदाय लालायदों आंबो खुलुम जाबाय साफाय Family photo.